खुलुमबाय लोगोफोर आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों आं नोंथांमोननिसिम गोदान भिडिअ लाना फैबाय आं नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंनो सानदों आंनि बे सोरां लामानि दारै मोनसे आं नोंथांमोना हेल्प लुबैनाय बायदि आं मोनसे WhatsApp नाम्बार होना दोनदोंमोन डिसक्रिपसनाव बे डिसक्रिपसननि नम्बराव माखासे बिथांमोनानो जइन जादों आरो नोंथांमोना जाय प्रब्लेमाव गोलैदों आंनो माखासे नटिस हरो बिदि जादों होनना बुंहरो आरो मोजां डिटेल्स होनो रोङा आरो मोजां खोन्थानो रोङा आद्रा उद्रा खोन्थाहरो बिदि जादों माने गावनि जाथायखौ जाखादों माने मोजांबो खोन्थाहरना लानो रोङा आरो आं माखासे नोंसिनिफ्रायनो एसे मोजां लुगैयो मानि थाखाय होनबा फुल डिटेल्स मोनोबा सासे प्रब्लेम जानाय मानसिफोरनिखौ आं मोजां बेखेवनानै बुंनो सानो माने मोजाङैनो खिन्थायोब्ला मोजाङैनो साक्सेस जायो नङा होमबा बेनिखायनो जायफोरा माने मोनसे प्रब्लेम जादोंबा मोनसे मदद नांगौ जादोंबाबो माने फुरा डिटेल्सखौ हरनांगौ जाय बिथांमोना बे डिसक्रिपसनाव WhatsApp नम्बराव लिंक जानानै दङ आरो जागासिनो दङ आरो जाबायनो 50 जननि बारासो जाय मानसिफ्रा आरो माने जों बर' समाजजों थाबाय थायाना मालाबा मोनसे प्रब्लेम जाखायो दिनै नोंथांमोना जाय आंनि सेपारेट फेमिलि दिनै नोंथांमोना बे WhatsAppआव लिंक जानानै दिनै कानेक्ट जादों दिनै नोंथांमोना माखासे प्रब्लेम जानायफोरखौ आंनो भिडिअ बानायनो हरो नाथाय आं बे फुल डिटेल्स मोनैनि थाखाय आं होनो हाया जाना थायो मानो होनबा माने आजखाल हरनानै दोनो बेयाव माखासे बुजायनायबो लिरना हर होमबाथाय आं एसे बुजिनो हायो माने डाइरेक्ट नैबे प्रब्लेम जादों नैदि फट' माबा जादों ना फट'खौल' डाइरेक्ट हरबा बिदिखौ आं भिडिअ बानायनानै डिस्टार्ब मोनो आरो जायगाखौबो मिथिया जायो माबे डिस्ट्रिक्टआव जादों बेखौ मिथिया जायो बेखायनो नोंथांमोना फुल डिटेल्स लानानै माने फुरा माबाखौ हरबानो जाबाय आरोना नोंथांमोन मानो होनबा दा आरो सासे हरबाय थादों बेखौ माने फुराखौनो होआ फुराखौनो बुंनो रोङा माने मोजांखौनो होनो रोङा माने मोजां माने जागा एगजामपोल आरोना आं नोंसोरनो मोजाङै खोन्थाबाय माब्रै होनोबा दिनै सोरबा सासे मोनसे मानसि गोमादों माबा मोनसे सोरबा खारबाय बेखौ आं बुंनो लुबैदों जेनेबा जाय खारग्रा बेनि मुं ओमफ्राय बिनिफ्राय गामि डिस्ट्रिक्ट थाना माबा माबि बेफोर थाना माबा माबि बेफोर दङबा बेफोरखौबो माने डिटेल्सखौबो लिरना हरनानै नैबेनि प्रब्लेम जादोंना फटकजों आरो जाय मानसिया दाय मावग्रा बेनिबो फटकजों बेफोरबायदि हरनांगौ आरो नोंथांमोना बुंनो हायो जे आं नोंथांजों रायज्लायथारनांगोन होनना बुङोब्लाबो आं नोंथांमोनजों रायज्लायगोन खिन्थु नोंथाङा WhatsAppआव मेसेज लिरना हरबानो आं रोखा आं नुखायो आं नोंथांजों रायज्लायनांगोनसो होननानै जुदि रायज्लायनोबा रायज्लायनो हागोन आंनो मोनसे मेसेज होबानो आं नोंथांजों रायज्लायगोन बबे नम्बरा WhatsApp नम्बरावनो नोंथांनाव कल थाङोबा आं बिदिनो खालामो जोंनि माने इम्परटेन्ट जाथारदोंबा आरोना माने बेफोरबायदि माने फट' गोजाल' हरनाङा बिदि प्रब्लेम जादों माने जायगाखौबो मिथिया बिदिबा आंहा आगारनो डिस्टार्ब जायो बेनिखायनो नोंथांमोना गाज्रि दामोन फुरा जुदि आगारथारनांगौबा फुरा एड्रेस मोननायखौ आं आगारनो लुगैयो आं बेखौनो बुङो नोंथांमोननि गेजेराव फुरा डिटेल्स लानानै आंनो होबानो जाबाय आं दा बेखौनो बुंनानै बेखिनिखौनो मिथिहोना लाना फैदोंमोन बाय